हाय रायजोफोर, नोंथांमोन बयखौबो गिबियावनो खुलुमहरग्रोबाय। दायो बाथ्राया जाहैबाय मा, जिबायदि भाइरेल जाखादों जोंफोरनि बर'फोरनि गेजेराव आरोना, माने बेखौ माने एसे भाबिबाबो भाबिख'नो हाला आरोना। माने बिसोरखौ मा खालायनांगौ, माने जोंनि बर' हारिखौ सेस खालामजोब्बाय बिसोरो लासिं सिं। एखेबारे बिसोर सिख्लाफोरा माने बर' सेंग्राफोरखौ नाङानानै गुबुन सेंग्राफोरजों, गुबुन जाथिनि सेंग्राफोरजों गोसो थोलायनानै गारजानायनि उनाव गोसोआ फाग्लि जाजोब्बाय बिस्रा। आरो फाग्लि जानायनि उनाव बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ आरोना रायजोफोर। এনেका माने लासिं सिं बिमा बिफा, गाव गावनि गामि, न'खर गुतैखौ लानानै सेस खालामजोब्बाय बिसोरो। दिनै गुवाहाटि बायदि जायगायाव फरायनो थांथिनानै अनेक गाज्रि गाज्रि खामानि मावखुमागासिनो दङ आरोना। बिसोरखौ मा होनबावनांगौ दायो? नै बिसोरबायदि सिख्लाफ्रा जुदि बेबायदि खामानिखौ जुदि मावोब्ला, इसेबां मोजां मोजां सेहेरा, इसेबां मोजां मोजां गाव गावनि गाननाय जोमनाय, गुतै महर मुस्रिखौ लानानै गासैबो दंजोबो, होमबा मा अभाब नोंसोरहा बिदि खालायनो थाखाय? नोंसोरनि बिमा बिफाफोराथ' बेबायदि थिखोनाखैना बेबायदि खामानिखौ मावनांगौ होननानैथ'। नोंसोरनो जेसेबां नांगौखिनिखौ हरजोबदोंना न'खरनिफ्राय खस्थ' खालायनानैबाबो। बिदिखौ नोंथांमोना मा साननानै खालामखो बिदि? जोंनि बर' हारिखौ सेस उलाय आदां गादां उगुल थुगुल खालामजोब्बाय आरो नोंसोरो। दिनै जि जायगायावबाबो भाइरेल, बिथिं थां बिथिंबो भाइरेल। माने लासिं सिं, माने नोंसोरखौ बर' हारिनिफ्राय माने खोमानांगौ आरोना, नोंसोरखौ माने टाइटेलखौनो खोमाना होनांगौ এনেका जाबाय। मा बुंबावनो दायो? दिनै नोंसोरनि नोमा नोम्फा मुवा गामियाव लासिं सिं जादों, गन्थं हास' जादों, सानबाबो सानख' हायाखै। फासि जागोन नोंसोरनि थाखायनो, बुजिबाय आं। बेनिखायनो दिनै रायजो राजा बयनिसिमबो नुजाथिबावबाय खेबसे। माने गाव गावनि बिमा, जाय बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ गोजानाव फरायनो हरदों, एसे साबधान खालामदो। मानो होनबोला गाज्रिनिसाय गाज्रियाव थांगासिनो दङ। बेनिखायनो आङो सानो मा, बिमा बिफाया फार्स्ट गाव गावनि गथ' गथायखौ गाइड लानांगोन। फरायनो थांदों थिग, खिन्थु मा सिस्टेमाव दंहैयो गथ'फोरा, बेखौ एसे साबधान खालामदो। नङाबा हले सेस जाजोब्बाय। मोखां गंसे, आखाइ गंसे, तित' गोजा। माहा सोलोंनायमोन बेफोरखौ? सोर सेंग्रानिफ्राय, सोर सिख्लानिफ्राय सोलोंनायमोन? ना बिमा बिफाया बेफोरबायदि आखिनायखौ जेबो बुङा नामा? नाय, मा टाइपनि गाव गावनि आखाइयाव, गाव गावनि मोदोमाव, देहायाव तित'खौ आखिना लाजोबदों। बेफोर मोजां जाबाय नामा? इसेबां गाज्रि लाइफ गैखाला। माने बिसोरहा जेबो लाइफ गैखाला। बे लाइफ गैयिनि थाखायनो बिसोरो आदां गादां खालायनानै माने गुवाहाटियाव थाहैदों। फरायाखै बिसोरो रायजोफोर, फरायनो थाङाखै। ओरैनो जास्ट बिसोरो हटेलाव थादों आरो बेबायदि धान्दायाव सोलिनानै माने खामानिखौ मावगासिनो दं आरोना। गाज्रि खामानिया सानसेबाबो नुजायो होननाय बाथ्राया दङ। मानो होनबोला नोंसोरो बुहुद गोबावनिफ्रायनो बेबायदि खामानिखौ मावगासिनो दङ। बेनिखायनो नोंसोरखौ सासे मानसिया नुफ्लांनाय खालामबाय आरोना। दिनै नोंसोरनि लोगोनिफ्रायनो सोरबा सासेखौ हमनो हानानैसो दिनै नोंसोरखौ हमनो हादों। नङाबाथ' हमनो हायामोन नोंसोर। बाब, मावजिसो नोंसोरो गुवाहाटिनि। मबे जायगायाव मा दं नोंसोर मिथिखाजोबो गासैखौबो। मबे गणेशगुरि, मबे पल्टन बजार, मबे सानमारि, गुतै नोंसोरनि जायगा बियो। नोंसोर मावजिना, एन्जरा माथिं खारो बेखौ नोंसोर मिथिखायो। दिनै नोंसोरो गुवाहाटिफोरनि जायगानि गासै बुस्थुखौबो जाजोबनानै दिनै आरो बिटिआर बड'लेण्डनि बुस्थुफोरखौ जानो नागिरबावदों, लिंहरगासिनो दं आरोना। बिसोरखौ जेलाव जोबनांगौ रायजोफोर, जेलाव जोबनांगौ आरो गामिनिफ्राय बिसोरखौ होखारनांगौ। बिमा बिफाखौ आं बुंनो थाङा, बिसोर सिख्लाफोरखौसो माने गामियाव सोनाङा। गामियाव सोनाय लोगोनो एसे गाज्रि जाहैगोन ना खौराङा। मानो होनबोला नेक्स्ट जेनेरेसननि गथ'फोर दोङो, उन्दै उन्दै गथ'फोर दोङो, फरायनायाव मोजां मोजां गथ'फोर दोङो। अनेक बाथ्रा बुंनानै फुस्लायगोन बिसोरो, गावसोर बायदि लांफानो नागिरगोन। बबेयावबा तित'खौ एसे फिसा आखिनो होगोन, बिनिफ्राय गोदोर गोदोर जालांगासिनो थागोन। बेबायदिहै माने गाज्रि लामायाव आगान सुर होगोन आरोना। बेनिखायनो बिसोरखौ होखारनांगौ रायजोनिफ्राय, गामिनिफ्राय। बिसोर जेराव फरायदों, बे फरायनाय जायगायावनो बिसोरखौ थिनहरनांगौ। मानो होनबोला बिसोरखौ आरो बेलेग उपायथ' जेबो गैला। मा टाइपनि मानसि नाहर, सोब सिगारेट थायो बिसोरनि आखाइयाव रायजोफोर। सिगारेट थायो, भां थायो, ड्राग्स थायो। आरो बिसोरो साननै सानथामसो जुदि ड्राग्सफोरखौ लानो मोनाबा फाग्लि जाजोबगोन रायजोफोर। बिसोरो फाग्लिनि आखाइयाव फैजोबगोन। एकदम डेन्जारखा बिसोरो मानसिफ्रा। बाब बाब, आंथ' गिनायसो मोनबाय नायनानैनो। दस्रा हारिनि सेंग्राफोरखौ गोसोथोनानै सोब। गारजाजोब्बाय आरो दायो थाङै थाङै गाव गावसिनि गोसोखौ हमथानो हाला, अनेक गाज्रि खामानियाव सोलिलांबाय। दायो आरो थाङै थाङै बर' सेंग्राफोरखौ नांजादोंना, बिसोरखौ जियालाव जोब रायजोफोर। आङो आसा खालामदों जोंनि फैबाय थानाय जायफोर मोजां देरफुबोनाय गथ'फोर दङ, बिसोरनि आखलफोरखौ दाला आरो गाव गावनि जिथु थांखि बेखौ मोजाङै गोसोआव ला। आरो फार्स्ट पइन्टआनो जाबाय, बिमा बिफाया गावनि गथ' गथायखौ गाइड लादो आरोना। आं बेसेबांखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। Thank you.